खुगा दं होननानै जानला मोनला सर्टकट जेबो ओंथि गैयै जायखौनो बेखौनो मुं खारिनानै उमुक आमुखा खाला होननाया दावराय दैख्रेबनि मुङाव जानो नाङा। मानोना बिथाङा गावखौनो सासे लिडार साजायनानै बुंग्रा मानसि। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लाना फैफिनबावदों। भिडिअआ जाहैबाय मा, आङो बाहाय बाथ्रा बुंनाय नंला, मानोना नोंथांमोननि गेजेराव दिनै दाखालि एसे दावराव दैख्रेब सारा माने इउजि ब्रह्मआव थांखि लानानै गोबां बाथ्राफोर बुंदों आरो माने मुज्रानो नागिरनाय, हारियाव दाङाबाजिखौ बेनो माने खालामदों, बेनो लाबोदों, माने गोबां बाथ्रा आरोना। आरो बे बाथ्राखौ लानानै दिनै बयबो रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। खायसे रायजो राजाफ्रा मोजां मोनदों, खायसेया आखाइ खबदों, खायसेया माखासे मानसिफ्रा साबायखर होदों दावराव दैख्रेब सारखौ, नाथाय माखासेफ्रा दुखु मोनदों। दा नोंगौ, नों जुदि गावखौ दैदेनगिरि साननानै लायोब्ला दैदेनगिरिनि माने रायलायनायफ्रा लागाम थानांगौ। सोरबा व्यक्तिफ्रा सोरबा जौ फेनानै, सोरबा जौ फाग्ला जानानै माबा बुंनायफ्रा बे आलादा बाथ्रा आरोना। खिन्थु दैदेनगिरि होननानै नोंखौ दिनै रायजो राजाफ्रा मिथिगौ, नोंथाङाबो गोबां खामानि मावबोनाय। बे बाथ्राखौ लानानै दिनै इउपिपिएलनि सासे बुंथिगिरि जनक उजिर बे आदाया दिनै बिनि सायाव माखासे रिप्लाइ होदों आरो गोबां बाथ्राफोर बिथाङाबो दिनै दावराव दैख्रेबनि सायाव माने बाथ्राफोरखौ बुंबाय जे बिदिनो नोङो गावनि माखासे बेकग्राउन्डनि खामानिखौ दोनखुमानानै गुबुनखौ सोंखारनाया बिराद गाज्रि जायो। बे मोनसे सैथो बाथ्रा। माने मालायखौ एरखांदाव नाङा, एरखांदावोबा गोबां बाथ्रा बयहाबो ओंखारलायो। स' गथिखे नोंथांमोना जुदि दैदेनगिरि जानानै हारिखौ नोंसोर सिबिग्रा, हारिखौ अनसाय, रायजो राजाफोरनो मोजां मेसेज हो, थार बाथ्राफोरखौ बुं आरो बांद्राय माने फानदाय फानथि बाथ्राफोरखौ रायजो राजायाव दा बुं। बे माने रायजो राजाफ्रा दुखु मोनो। दैदेनगिरिफोरजों जुदि समान होलायनो रोङाबा, दैदेनगिरिफोरा जुदि गावसोरनो गाज्रिब्रा होननाय दिनै बाथ्राया रायजो राजाफोरनि खुगा रायलायगासिनो दङ। नोंथांमोना सानैनि बाथ्राखौ बुंदो। दिनै फै बा दावराव दैख्रेब सारनि सायाव बेस खालामनानै दिनै बिथाङा दाखालि बुंदोंमोन इउजि सारखौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन, हारियाव दाङाबाजि जानाय मानाय अनेक खोथा बाथ्रा बुंदों। दिनै दिनै बिनि सायावनो दावराव दैख्रेबनि सायाव दिनै बाथ्रा बुंदों कि इउपिपिएलनि बुंथिगिरि जनक उजिर आदाया। बै आं नोंथांमोननो भिडिअखौ होना होनोसै। गावखौनो सासे लिडार होननानै जाहिर खालामग्रा दैदेनगिरि सासे होननानै गावखौनो लाग्रा दावराय दैख्रेबनि खुगायाव बे बाथ्राफ्रा फैनो नाङामोन। दा सोरांबानो प्रमद बर' माने हारिनि फोजोबस्रांग्रा, दिपेन बर' हारि फोजोबस्रांग्रा, इउजि ब्रह्म हारिनि फोजोबस्रांग्रा, बेफोरबायदि मुं फारिलाइ खालामग्रा बे दावराय दैख्रेबा दिनै आसि थाइसेखौ मालायखौ थुयोबा आसि थाइथाम थाइब्रैया गावखौबो थुनाय बादि जागोन ना जायाखै? बेखौ मोनसे एसे मोजाङै साननानै बे दावराय दैख्रेबा नायग्रोनायसै। नोंजे मालायखौ आखाइ थुबाय थायो, मालायखौ बिराद गाज्रि मुंसुयो, दिपेन बर', माबा बर', प्रमद बर', हारिनि देशुरि, हारि फोजोबस्रांग्रा आरिग्रा, नों माबायदि हारि अनसायग्रा बेखौ नों एसे मोजाङै साननानै नायग्रोलाय दावराय दैख्रेबा। एसे मोजां साननानै नायग्रो नोंथाङा बुंनो नागिरदों जे दिनै बे प्रमद बर', इउजि ब्रह्म, दिपेन बर' मोननि दारै बर' हारिया जोबस्रांबाय। नोंमालाय बेसेबां हारि अनसायग्रा? बे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों दिनै जे जाय मानसिखौ हारिनि सुथुर होननानै नोंथाङा बुंबाय थादों, बे मानसि नोंथाङा दिनै लोगो जानानै खामानि मावगासिनो दं। 17 बोसोराव दिनै बिपिएफनि सरकार बे बाथ्राखौ जों नोंथाङाबो मोजाङै मिथिगौ, आंबो मोजाङै मिथिगौ, रायजो राजाफ्रा मिथिगौ। दिनै बे 17 बोसोराव नोंथाङा बुंबाय थानो नागिरदों जे हारिनि राङाबाजि, गावजों गाव न'खराव बुथारलायनाया इउजि ब्रह्मनि दारै जादों, प्रमद बर'नि दारै जानो नागिरदों, सोरबा दिपेन बर'नि दारै जानो नागिरदों होननानै नोंथाङा फोरमान होबाय थानो नागिरदों। आं बे बाथ्राखौ एसे उसुबिदा मोनो नोंथां बायदि सासे बर' हारिनि लिडार होननानै लाग्रा, दैदेनगिरि होननानै लाग्रा सासे मानसिनि खुगायाव सब समाय अस्त्रनि, मानसि बुथारनाय, माबानाय, गुलि गावनाय, आरिनाय होननाय सोदोबा फैनोनो नाङा। सासे दैदेनगिरिनि खुगायाव बे बाथ्राफोरखौ गले गले मुंखारिबाय थानायखाय नोंथांनि होननायखाय जों बुंफिननो गोनां, आं बुंफिननो गोनां सानो। मानोना जानो हागौ 17 बोसोराव जुदि जादोंबा, बुथारलायनाया जादोंबा, गुस्ति संघर्षआ जुदि जादोंबा, बे बाथ्राखौ नोंथाङा मोजाङै मिथिथारगौ जे 17 बोसोराव हाग्रामा सरकार दैदेननाय बिपिएफनि आमोलाव बे खामानिया जादों। नोंथाङा सोरमोन? 17 बोसोराव हाग्रामा सरकारनि आन्दाराव नोंथाङा सोर?
नोंथाङा मिथिगोना मिथिया बावबाय जानो हागौ नामा नोंथाङा बिबानगिरि क'क्राझार डेभेलपमेन्ट अथ'रिटि बर्डनि नोंथाङा चेयारमेन नोंथाङा मा मा खामानि मावलांखो बै समाव बिटिएफनि सासे नेतामोन जौगालु खामानिखौ बाद दोननानै होमबाथ' नोंथाङाबो बे खामानियाव बुथारलायनाय गुस्थि संघर्ष बा गोबां हाबाफारियाव नोंथाङाबो जड़ित होननानै नोंथाङा फोरमान खालामनाय जागोन ना जायाखै बे बाथ्राखौ रायजोफोरनो क्लियार खालामना होनांगोन स्पष्ट खोथा दा जोङो गले गले बेखौनो हास्थायदों नोंथांनि खुगायाव बेबायदि सासे दैदेनगिरिनि खुगायाव बुथारलायनाय गावथारलायनाय सोरखौबा मुं सुजानाय सोरखौबा मुं सुहोनाय सोरखौबा बुंनानै गावहा क्रेडिट लानाय बे बाथ्राखौ नोंथाङा लाबोनो नाङामोन बा नोंथाङा सासे गोरों व्यक्ति हिसाबै नोंथांनि खुगायाव बे बाथ्राखौ रायखांनो गोनां बाध्य जादों दिनै नोंथाङा बुंबाय थादों जे प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव माबासाव नानानथा खोथाफोरखौ लानानै नोंथाङा मोनसे बांसावबाय थानाय बे बाथ्राखौ नुबाय थादों जों गोबां बाथ्रा गोबां समावनो नोंथांनि फिननायखौ होनांगौ होननानै जों साना मानोना नोंथांनि जे आरजायै बाथ्रा जाय बाथ्राफोरखौ रायजोफोरा एकस' मिथिखागौ ओंखायनो जोङो किसुमान बाथ्राफोरखौ गोबां रायजो राजाफ्रा खिन्थारनांगौ दं होननानैबो सानाखै दा दिनैनि समाव नोंथांना ओरैबायदि जाबाय मानसिनाव मोनसे केरेक्टार थायो जिउ जोबनोसै समाव एकदम माने हां थोनो समाव बाब्राबनाय बायदि नोंथांनि जेराव बिपिएफनि स्थितिया जेबो गैला बिपिएफआ गावसोरनि आखलनि दारै गावसोरनि मावनायनि दारैनो रायजो राजाफोरजों दिनै बेबायदि अबस्थायाव फैबाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया फोथासेबो जेबो शक्ति गैला दिनै गाव हारसिंनो गोमालांनो नागिरनाय जिउ जोबलांनो नागिरनाय बेबायदि अबस्थायाव दिनै नोंथाङा बिपिएफखौ फोथांफिननायनि बिपिएफआव दै लुनायनि बाथ्राफोरखौ साननानै फंनैसो बाथ्राखौ गोब्रामलाबायनाय नोंथांनि सिगाङाव जों नुनो मोनो नोंथांखौ जों नुयो दा प्रमद बर' हाथावखौ नोंथाङा बोरै बुंगोन जाय प्रमद बर'आ दिनै बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव जे मोनसे कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टखौ 100% गासिबो मावजोबनो जोङो थांबाय थानाय समाव हाजोबाखै दिनैनि थारिखआव नंगौ बे समाव नोंथाङा नोङो प्रमद बर' हाथाव होननाय खोथासेबो गोरोबा जों मिथिगौ 17 बोसोराव मा जाबोखो मा जाबोदिया खबसे ओंखाम जानो सान्थि गैया हाग्रामा सरकार दैदेननाय जे सरकार बे सरकारनि समाव 17 बोसोराव ओंखाम खबसे बिमा बिफा बिदा फंबायजों ओंखाम जानाय परिबेस गैया गोजोनै स्कुलाव गथ'फोर गथायफोरखौ लेखा फरायनायनि जेबो परिबेस मोनसेबो गैया हाथाय बाजार खालामनो सान्थियै बेरायनो उदाङै बेरायनो फोथासेबो टाइम गैया 1 सेकेन्ड 1 मिनिटबो सम गैया बे समाव दिने दिन दावराव दावसि लांखारनाय बुथारनाय जौ जुवा ड्राग्स मा जादों बे 17 बोसोराव जादों होनोबा हाग्रामा दैदेननाय सरकारनि आमोलाव जादों आरो बे सरकाराव नोंथाङाबो डाइरेक्ट इनडाइरेक्ट अत जड़ित होनब्ला नोंथाङा सोरखौ आसि थुनानै बुंबाय थानो नागिरदों बे गासिबो तथ्यआ रायजो राजानाव गासिबो दंजोबो आरो बेखौ नोंथाङा मोजाङै सानै हयै बुजिनानै बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां होननानै जों ओंखायनो बुंबाय थानाय जादों दिनै नाय गोजोन सुक्ति खालामखांनायनि उनावहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा दिनै जिबायदि मोनसे कमिटमेन्ट रायजोफोरनि सायाव गोजोननो मोनसे थासारि बेखौ दिनै जों लाबोनो हादों जाय 17 बोसोराव खबसे ओंखाम जानो जोंनियाव गोजोननि थासारि गैया बे गोजोननि थासारिखौ बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावहाय जोंनि गेजेराव बे गोजोनखौ जों मोननो हादों उदाङै जोंनि लरा सवारिया जोंनि गथ' गथायफ्रा स्कुलाव लेखा फरायनो थांनो हादों गोजोनै ओंखाम खबसे जानानै बिमा बिफाजों दिनै बेबादि मोनसे गोजोन थासारिखौ जों लाबोनो हादों सोलोंथाइ फारसे जों जौगानो हादों हाथाय बाजार दखान बिजनेस जेरैबो जोंनि गेजेराव जोंनि सान्थि गोजोननायखौ जों लाबोनो हादों गोबां बाथ्रा दं बुंनांगौआ नाथाय बे बाथ्राखौ लानानै नोंथांखौ बुजायनांगौ दं होननानै आं साना मानोना रायजो राजाफ्रा बिनि सायाव मिथिगौ जाय क'क्राझारखौ मोनसे गिलु फालु मोनसे परिबेस होननानै सारा पृथिबीयावनो जोङो मिथिजादोंमोन दिनै नाय जाय क'क्राझाराव दिनै इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल नोंथांमोनाथ' बेखौ 17 बोसोर थानाय समाव बिटिएफनि सरकारा गोसोखांफेराखै नलेज फेस्टिभेल खालामदों दुरान काप बायदि स्पर्ट्स जेनाखि गेलेनाय बिथिङाव जौगानांगौखौ नोजोर बोनानै प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै
गेलेनायनि बिथिङै खामानि मावदों दुरान्ड कापनिफ्राय जुरिनानै गोबां गिदिर गिदिर गेलेनायनि आबहावाखौ क'क्राझाराव लाबोदों नट अनलि क'क्राझार जोंनि बिटिआर ओनसोलाव लाबोदों क'क्राझाराव आरोबाव इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल लाबोनो हादों गिदिर गिदिर नोङो बेबादि गोजाननि जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि ओनसोलाव लाबोनानै जोंनि थासारिखौ मोजां खालामनांगौनि थाखाय आबहावाखौ मोजां खालामनांगौ खामानि मावदों खन्थाइगिरि जथुम जादों जापाननिफ्राय खन्थाइगिरि फैदों गुबुन गुबुन देश बिदेशनिफ्राय खन्थाइ आवरायफैदों क'क्राझाराव बेखौ 70 बोसोराव नोंथांमोना खालामनो हादोंना हायाखै जायनि थाखाय दिनै नोंथांमोना आरजाथारै राजनितिनि समाव भट आदाय खालामनांगौनि थाखाय रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनानै ब्लेकमेल खालामनानै दिनै नोंथांमोना गोबां आबां जाबां बाथ्राखौ बुंनो नाजादों बेखौ रायजो राजाफ्रा मिथियो जेबो गैया आरो दिनै बिनि अनगायैबो सुपार 50 प्रमद बर' दैदेननाय सरकारा सुपार 50 खालामनानै जोंनि फरायसाफोरखौ जोंनि गथ' गथायफोरखौ डक्टर इन्जिनियार गिदिर गिदिर मानसि जानांगौनि थाखाय जे माने आबहावाखौ लाबोदों बेखौ नोंथांमोना 70 बोसोर लाबोनो हायाखै बेखौ दिनै लाबोनो हादों बिटिआर सरकारनि दारै प्रमद बर' दैदेननाय जोंनि सरकारा दिनै लाबोनो हागासिनो दं बेखौ बुंनानै फोजोबनो